खुरुमका जतननो सानजरनि जतननो खा काहम याफारि तिनि तावैसा नंनि बुसकांगो फेसबुक लाइव मा फाइका नरक जतन साइमानो मेया 14 तारिख जून 2025 साल मारिवो आनि रामचंद्रघाट विधानसभा कन्स्टिट्युएन्सिनि बिसिंगो बाइजालबारो काइसा कतरमा रेली मानि अमनि सिकां इलिगेल माइग्रेन्ट इस्यु नतयै रामचंद्रघाट दुइटा रेलिंखा आनि तिफांबाय चिनि पार्टीनि काइसा गुबै नेशनल फ्लैग टी जों आरो रेली खालायका आबोनि परेबो एम सोहेल देबबर्मानि तैदुरमा बायता काइसा रेलिंखा मिया खाय खरकसा मंत्री बिनि तैदुरमा बाय सारा त्रिपुरानि विशेष कइरा खुमुलुं मान्दाय सिमना लेफुंगा कमलपुर खवाइपुगला मुंगिया कामी ताई रामचंद्रघाट नखबे गोबांमा जागानि बर' रंनो आरो कुथुमरिवै मिया काइसा रेली खालायनानि बसिकांबायरनो आबो साख्लायै खालायका अ रेलिवो बुबागारानो फाइनाय हिनै माइकिं खायलायजाखा बुबागारानि फटो कतर कतर थेफाजाखा एवं आंनि निजिनि फटोनो बखनै जागा थेफाजाखा नै आं साइमाखा ककुंखा आंथ' आ उनखौबो थानानै कगिया एवं आं बाय कोनो फोनो बकक सालायजाय गया कोनो बया तफना फटो ताङै बर' आर थेफाका अब तां साइमिया बुबागारा आ प्रोग्रामाव थानानै बर' अनेक प्रसारिका बुबागारा थांलिया बुबागारा ताङै आ पान्डावा थांलिया अब आ मियानि जे प्रोग्रामाव तंनाय मंत्री तंनाय एमएलए तंनाय ईएम तंनाय एमडीसी तंनाय र काइसापानो आबनो केबो व्याख्या काइसालिया मेन हिंकाकाय आ मेनि जे प्रोग्रामाव रेली खाइमानि व स्लोगान निमानि उंथुन मंच कावै बासन निमानि उंथुन एकमात्र टार्गेट रामचंद्रघाट एमएलए रंजित देबबर्मानो एवं प्रत्येकटा जारा आरो मिया बासन दिनाय स्पीच दिनाय बर जतन रंजित देबबर्मानि सम्पर्के काइसार पर काइसा खायै आबंक जाखा खरकसा मंत्री बनो तुकेन रिवै साबो ब एमएलए ब कक सानाय ब ईएम ब कक सानाय अबनो बरनो सासाका खरकसा हाफ मंत्री कक साइतंफुर बिन गानाव बसावै ब बनो ब साजाका अकंनो सादिहनि आमतिबो मांक्लिओ फाइका अनेक बरंनो अनेक किसुनो बर साका अनेक आवाज कतर खालायका आहायपानो जों नुखा जखनते जे तैदु आब मियानि पान्दानो तैदुरनाय बा नायकल खायनाय जे आरो 10 लाख मत नाहाय रां खरस खालायै मियानि पान्दानो जे स्नामनाय बबासनि फुरु किन्तु लुकुरक टंलिया जखनते आरोनि लोकेल एमएलए रंजित देबबर्मानो हामिया खायै कक सित्रा सानान सुरु सेंखा आफुरनो बरगारो आसुमसा कुवागै थांमान हाय कुवागै थांखा मिनिस्टार साप्रो बसो बरक टंथ आबो तिनि मेनि भिडिअ चित्र आन फेसबुक बां आपलोड खायरिका नरक साइमानो जे अ मिनिस्टार बिनि लक्ष्यतामो आरो रामचंद्रघाट कुन आरो इलिगेल माइग्रेन्ट नि आरो जे जमक सुक तंखा बनो रिख्लायना नांगने बा फुनुंना नांगना बनिया मेन कक हिंगाकाय रंजित देबबर्मा बाय मत पाठ्यक तंग मत पाठ्यक का मुसुकनो जे रंजित देबबर्मा आ मिनिस्टार नि कक बायसलिया बिनि आदन को फक्का डायलग बायसलिया एवं बिनि कक बाय सलिया तामनि हिंगाकाय ओ जे मंत्री अब रंजित देबबर्मा नि लीडरसिया बिनि बॉसया रंजित देबबर्मा नि एकमात्र लीडर्स बिनि उनको हिंगाकाय बॉस हिंगाकाय चिनि बुबागारा महाराजा प्रदुत किशोर माणिक्य देबबर्मा गाय आबोनि बागैनो आं सानानै नायो जे मियानि जे उद्देश्य तयै लुकुरंनो आरो तुबि फाइका ताताल कक साइ तुबि फाइका नरक जतन साइमा खाना आरो माथा थांमानि परे बक्तितारि मानि परे गोबां मबरक आनो फोन खाइ साका जे ओ जे जोंनो आरो जे तिनि माथा तुबि फाइमानि म आरो एमएलए न आरो एमएलए न कुलने बागै दा जोंनो तुबि फाइ कुलुइ खानारिना बागै दा तुबि फाइ आरो मेन उद्देश्य तामो इलिगेल माइग्रेन्ट से रेख्लायनानि बागै जों आरो ग्यादारिं हंगाकाय रेली खायनानि हंगाकाय ताङै एमएलए रंजित देबबर्मा कुल जाखा अमंकंखा मे सालाय जाखा
केन्द्र बुजिखाना मिया आरो जे रैली खालायनाय आरो जे मास गेदारिं खालायनाय बरनि लक्ष्य उद्देश्य तामो बरनि लक्ष्य उद्देश्य हंकाय अमया जे इलिगेल माइग्रेंट न रेख्लायनाया बरनि लक्ष्य उद्देश्य हंकाय रंजित देव बर्मा न बतै खाये कुलनानि रंजित देव बर्मा न मुं बतैके हामिया खालायनानि अवश्य हास्तिनि न खबै आनि रामचंद्र गाटनि लुकुरक साव आं एमएलए उमानि परेवो आरो तामो खालायजाखा डेभलपमेन्ट ताम सामं थांजाखा चंगमारी जरावो रामचंद्र गाटनि बररनि थाने आं जखनते नगो नगो थांगो जखनते आं लुकुरकनो पग्रो आनो 2 बोसोरनि जरारि दि आं नंनि रामचंद्र गाट सामं थांनाय आनो सेब्रि कांकाय दिनै 2 बोसोर रामचंद्र गाटनि गोबांमा सामं थांजाखा गोबांमा लामा न स्टेट हाइवे खालायजाखा गोबांमा लामा पिस खायरि जाखा ताबो गोबांमा लामा खालायजांनाय थाङै दंगो रामचंद्र गाटनि दीर्घ दिननि जे जों जालो तंबाय माने ताबो बररक लामा काहामति हिमै दं आगामी दिनाव ताबो हिमनाय अमो सिमिया चिनी रामचंद्र गाट विधानसभा केन्द्रव साल कलक मांखा बिसि कलक मांखा दशरथ बाबू आरो मुख्यमंत्री चाइथांखा तिनारो उनको थाना करै खय डिस्ट्रिक्ट जत्त विधानसभा केन्द्र न थानांखा किन्तु रामचंद्र गाट थाना ताबो बासुक जायाखौ आं फाइमानि परेव अनेक साइटखा साइटकमानि परेव अनेक विधानसभा क्वेश्चन दिखा आबोनि परेव जों साइटकमानि बागै जों थाना माखा थानाय 12 तारिख जून आदिनो जों उद्बोधन खा तेकाइसा 50 आसुक थाय तंथाय बयस सुस्तेर आदिनो उद्बोधन खा आदिनो आ मंत्री न आरो इनभाइटेशन खायजाका मंत्री आदिनो फायरागलिया तांगै फायरागलिया तामने हिंगा हिंगाखाय आबो तो सरकारी प्रोग्राम बो साइमानो जे रामचंद्र गाट डेभलपमेन्ट नि सामं थांजाखा चीफ मिनिस्टार निजेनो आदिनो बलायलांखा जे रामचंद्र गाट तामो तामो सामं माने जखन बनो साइखना रिजाखा आ समयाव बो साका जे अर अनेक सामं उखा अनेक खालायजागै तंखा बसकांनि सालाबते बो खालायजागान अर बो खायका उम ब्लेकेनो कक माने तामनि हिनानि रामचंद्र गाटनि लुकुरंनि कपाल काहाम मियाता कैसा चीफ मिनिस्टार नि ऑफिस होइतां ककनुमा मांखा आनि एमएलए हस्टेल फाइका आरो बताय 13टा काम ताबो कटाल खायै तांजांनान बागै चीफ मिनिस्टार ऑफिस होइते ताबो अनुमोदन मानानि बागै थांगै दंगो आबो बाय ताय जे लामा बाखि तंमानि सिपा सापा जे बेसेर बासारक जे लामा तंमानि ताबो गो ब्लैक टप न्याखौ अबरबो हयतो दिनै 2025-26 बिसिवनो उंथटग हायमा तंगो उंगाने हने आं खाखलाय ककंखा दिनै डेभलपमेन्ट इशु न तयै गोबांमा बर कक साका खरकसा इएम साका डेभलपमेन्ट लाखि उंगियाखौ बिनि मखल नुगियाखौ आं साना नायो सिमना एलाका न इएम ना आं सानानि मुसुंगो आनि पारा लामाबो सिमना कन्स्टिट्युएन्सि एलाकाव न खलायो आनि पारानि लामानि न रिपेयरिं खायनानि बागै आं निजेनो सिथि सुयो एजुकेटिभ इन्जिनियार निहार देव बर्मा साइमानो बताबो एजुकेटिभ इन्जिनियार नरि रहजाखा किन्तु आनि जे चिठी पत्र रक चीफ इंजिनियर मानी जे मोहनपुर तो चाचु बाजार जरा अब लामानो फुवारनानि तरिनानि अबबो आं निजेनो चिठी सुयो निहार बाबू साव सार अबनि अ जे प्रपोजल रिमहर माने अब रहजाखा ताखलाय बिसो 25-26 जखनि नाम अनुमोदन मानाहे अबनि सिकां जे लामा रिपेयरिं खायमानि अबनि चिठीबो आंनो रिवो ताई उ सिकांगो जगतपुर आ लामाति फाइप्रो मोहनपुर लामाति फाइप्रो जगतपुर स्कूल गानावो आरोनि स्कूल बिल्डिंग तांगै तंमानि तैजमो गै थुगै थांखा आरोबो इखिख्लायना बागै ताबनि कटाल एजुकेटिभ इन्जिनियार सुकान्त देव बर्मा न आं निजेनो फोन खायो आं फोन खायमानि 2 दिननि बिसिङावनो 12 इ थामेर बदन करिखा सुतरां ब नुगला बिनि एलाकाव तामो खायमाखा ब इएम माने परे तामो खलायका अब सिमनानि बर काहाम कानो साइमानो ताइ कैसा ककंखा मिया गोबांमा बर गोबांमा कक साका आं तरिकै सावाना सबसे आने बखा बिसि दुख नांमाने हिंकाय ओ जे खरकसा मिनिस्टार जे मियानेरा पान्दा खारिनाय 10 लाख रां खरच खालायो एवं तिप्रा सारनो बुबागरा फाइनाय बुबागरा थांनाय और मानजाक फाइनाय नि जे सानाय ताताल सावै लुकरंनो तलांगै रंजित देवबर्मा जे कुटुग्रिनाय सिरियल बाबेखे कुटुग्रिनाय बिनि सम्पर्के आं सानानि मुसुंगो बा आनि फेमिलिनि आनि बिहिकनि कग्न साका आनि बोसानि कग्न साका आनि बाबुनि कग्न साका आनि ताखक बुखुंनि कग्रंनो बत्ति साका आनो बुजगनानि आनो दुइ थान्दा कामके खालनि वै बनंको खायदि गोबां मा साका
ang sanani musungya ahipano binomti ব্যক্তিগত attack khaimani bagai ang tini Facebook ang bo mas hasenai saya tongmaya tini bubagara bai ang kok salaika bubagara sawo omoto blaikeno saya binomo personal attack mani bano sawo ahipano nangbo kisa wanso gui sasidi omoto blaike ka satori thanani ungtongka ne ang aboni bagai na sanani musungo ang bini family tini je minister mia रसिक कथा खाय मजा साजा गई बेंग बिद्रुप खाय साका आं बनो साना नायो नों टांगै निन बिहिक बाय बिसि कलक मा तंलाया टांगै निन बिहिंनो नों आलका जागा सकागै तनि नों बाय बाक्सा तंया टांगै आं ननो सिंनानि मुसुं नों आबन बो उत्तरि दि नों अनेक बेंग बिद्रुप खायका हा नों निजे आनि नगो फाइफ्रा आनि बिहिंनि यागनि मामुइ संजाक नों साइ थांका अर्थस तिनि नों मजा नाङै रसिक कथा खायै नों आनि बिहिंनि कगनो तिनति साका हा नों वानसुगुइ नायदि नों हाय खरकसा मिनिस्टार नों निजेनो अनेक इंराजी मानो हिंदी मानो बांला अनो मानो नों हाय साइ माने क्रै गियान गोनां नों हाय क्रै नाय नों निजे वानसुगुइ नायदि तांमंगै दायकाय सानान मुसुंगु निन बाहाना जे खरकसा सिकला तंखौ ता बर तंग निन बाहाना जे खरकसा न बुनि दफाबाय कायखा आबर तां सालिया किन्तु निनि नों एडिसिनि टिटि एडिसिनि डेपुटी सीएम मुखा leader of opposition nungkha ba minister nungkha nin bahana je kaise sikla boro tong tabo nangabo sabi ang omti sana kya kai sana musungya kabang mo sana tebo saimano kinto morongna sana ni musungya tebo kabang mo sana tong ang ka omti sana thangka kai kaisa ni jodi sung kalai salai ka kai mo thagai mangla sutrang wan sungnani jora phaikya wan sugui nadi nang tabu boys komlia onek ungkha অনেক কিছু আং অমব সাইমানো যে নং আনো যে বইবে বুরিনানি হিমানি বন বই সুজা খাইনা নাঙানি হিমানি অককবান থানি ফাইসক পাইকা অবব তংগান থানি আনো সাফাইকা বরক ফাই যে সার নন টার্গেট খাইতঙ্গো বন বুনা নাঙানে আবরক অনেক কিছু তং তাই অব সিমিয়া মিয়া বাইজালবাড়িনি যে অঙ্কব আরো অনেক সাকাব যে সালাম থাকা আঙ্কাকাই বনিজে তিনি টিপ্রা মথা ফাইমানি অনেক লাইবুমা তঙ্গো বা পাটি কয়টা সবাইকা পাটি কয়টা খালাইयै ব তিনি টিপ্রা মথা সবাইকা অবনি যদি সালান থাকাকাই কগে এখারগাই সালান থাকাকাই গোবাং মা তঙ্গো কিন্তু আং সালানি মুসুংয়া 16 বছর তাঙে খইন্দরই তংনা নাংখা আবো আং সাইমান রামচন্দ্র গাতো 14 तारिख रेली खाइनान सिकां आगि व एनसीटी खाइप्रो जे बर रंगनो नों तै दुलमानि अ बर रंगनो नों आसुक बसर किन्तु नों खबर नाया किन्तु रंजित देव बर्मनि बिरुद्धे जखन ते रेली खाइना प्रो प्रत्येकटा बरनो नों फोन खाइका हर खाइका अनेक बरक बाय नों मालाइका सालाइका अनेक किसु खाइका बसकांगो क काहाम सामाबाय उकलग तावैसा क खामिया सामानि आबं कंगो नों वान सुगैनादि नों बाय अनेक गोबांमा बरक कथाका किन्तु नन या करि थांगो तांगे या करि थां नोंवान सगै नायदि बसकां सालो तेबो या करनाय आर आंगमो बो सालनानि मुसुंगो गोबांमा राजनैतिक दलनि जारा नेता रंनो एमडीसी एमएलए बरना आं साननानि मुसुंगो वान सगै नायदि ब जखनते बिनि सार्थ उंना फ्रकाय बताम खाइनाय ब ननतलां थानाय फाइदि जोंमति खाइना नांनाय आर जखनते बिनि सार्थ पुर नों थांगाने बनन या करिनाय बनन खितारि दिनाय अबरन खालाय बुमा नरं नाय नायदि सुतरां जों आं जतनन साना नायो बिनि उद्देश्यतामो मिया आरो गेदारिं खाइमानि आरो बुबागरा अनेक किसु साका कक अब जेता लाइभ फायां सालिया तिनि बुबागरा न साका आंगाबो सालिया किन्तु कक उद्देश्यन का बिनि अमो जे आनि लगे मुसिक एमएलए तंग मुसिक एमडीसी तंग नों बुबागरा आनि कक बैमा सलिनाय नों जुदि आनि कक बै सलिया हिंकाकाय आंना बाय कागै थांनाय अ पलिसि तयै बहारो मिया आ ग्यादारिं खालायमानि किन्तु 2021 नि राजनीति 2023 नि राजनीति 2025 अनेक परिवर्तन का नों वान सुगै नायदि आगिनि नि अ जे थिउरि नि न पलिसि 2026 2028 सलिगला एवं अमब चाइतखा जे एडिसि टिटि एडिसिनो सबायनानि बागै अनेक चाइतक जाखा किन्तु सबाय मैया बुबागारानो लासि मंग्रिनानि बागै
अनेक किसु साइतखा साइमानो आं गोबांमा किन्तु सागलाक अब सालसा जुदि साना नांगाखाय सानाय अमनो कारिबो तेबो पार्सोनेल जुदि सालायना थांगाखाय तेबो आं थानि तंगो तथ्य दं आं रिमानो आमति तथ्यबो दंगो जेता नों कुनु दिनो संसार मोखां मांगला आमति तथ्य बान थानि दं आं अमनो सानानै तबे आं सागलाक ताई कैसा कखंखा जे आनी जेखाने बक्तितारे बय लाइफ दिगमाने आबो नाकि आं रिसार्च खाइरिफो आं रांरिवै टीम खावै नाकि आबो खाइरिफो आबो विश्वास योग्य चिनि हास्तेनि लोकरंनर आबनो पुइदो दसा आर जखन त बनो लाइक रिखा बनो हामजा का बिन पखे कमेन्ट काहाम फाइका आबो खाइ जतन काहाम आबो ठीक दं आबो आसल बरक रिखा ने बसावो कमेन्ट विश्वास ता खाइदे कमेन्ट बाय राजनीति चलियाफो लोकरक कमेन्टिन अनेक परिवर्तन हेका लोकरंनि खानि कग्न एकमात्र बुइनो सानानि आबो नंखा नि बिनि बुइबिन अंकबो बिनि कमेन्ट नि बिसिंति न बिनि खानि कग्न साइदं ताबो चिनि सोशल मीडिया जुगो लोकरक सोशल मीडिया तिन मालाय लायो सोशल मीडिया ने कक साइदं सोशल मीडिया तिन चिनि लोकरक बो काहाम हामया नाहिलाय तंलायो काय आबोनि बागैनो आं सानाने मुसुंगो जे थिनांगो जाहाते अमति ककटा सादि बा अमति सामुंटा तांदि जेता जों निजेरान बिसिंगो थानचां तंलाय माने आबा कागै थांतो अबर अमति सामुंग आंनानि कगिया गैता कैसा बसाका जे रिजाइन रिनानि कक समानि दिननि बिसिंगो रिजाइन कक नंगानि लिडारिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया निनि कक बाय रंजित देबबर्मा रिजाइन दिया बुबागारानो आं टुनि रिखा स्पीकर न सुइनो एड्रेस खाइनो सरिका बुबागारानि आनि लिडार आं बनो मा साइगेरानाय तारपरसे आं स्पीकर ने आरो थानाय बिनि पारमिशन निखायसे बो आं थानाय निनि कक बाय रंजित देबबर्मा कोनो दिनो रिजिग्नेशन रिगला निनि कक बाय रंजित देबबर्मा चलिगला निनि कामान बाय चलिया एकमात्र बुबागारानि कक बाय आं बिनि कक बाय न चलियो ताबसिक जरा एवं बुबागारानो प्रथम तुयै चिनि सनखलान हयते पद्मबिल जरा बनो पुइला से बिनि समय तलांगै जोंनो सिगां गखायो आदिनो नों बर आदिनो रामचन्द्रनगर नियम बर तं आदिनो बुबागारानो कासुनानि बागै लामाओ अनेक षड़यंत्र खालायमानि किन्तु खायरागलिया तिनि नों मन्त्री इंखा किन्तु निनि अनेक कथमा दङ जों जखनते बुबागारानि तैफांबाय जखनते ब कांग्रेस याकरि फायो बुबागारा तिप्रा हिने कासे एनजिओ खायका आदिनो नों बुबागारानि याकरि थाङो नों आयन पेति तासे जुगरियो तारपरे हिंगाखाय जखनते बुबागारा 2021 5 तारिख फेब्रुवारि वो तिप्रा मथा ताइसा पार्टी घोषणा खायो आप्रो नों ताइसे फिरगै फायका नासिगै नायदि निनि लाइबुमा गोबां मा दङ साना जांनाय अनेक कक दङ जों आबो रगनो साया हिंपानो मा सावो साना मुसुंगिया ताम हिंगाखाय बाक्साखाय तंलाय फेलेमानि इंगंलाय तंलाय फेलेमानि सिनि लाइबुमा गोबां मा दङ नों बाय आनि अनेक किसु लाइबुमा दङ कथमा दङ आं आबो रगनो सानाय नाय नों आबो रगनो पगै थाङो साल कलंमा आं साया अनेक किसु साना मुसुंपानो साया किन्तु ताबो आं सानानि बाध्य एवं आगामी दिनो सासिनाय अमनो कक ताई कैसा ककंखा डेभलपमेंट नि कगनो तयै बो अनेक किसु सानानै नायो आनरनि डेभलपमेंट न कासुनान बागै आनरनि पद्मबिलनि रेन्जानो ट्रान्सफार खाइबिना ट्लान थांका आनरस कैसा बरक बुरिनो रिरि फाइका सामुं तांगै मैया जों रेन्ज अफिस नि बागै हा सानका एग्रीकल्चर नि माध्यम तैखाय जों सिका 3 मास गुरि रिखा मालानि कोनो ककरे बबे अनेक बार आं निजेनो मालायखा अ मन्त्री बाय बिन अफिस थांका बिन क्वार्टर थांका सामानि पानो अंगा नाय आको नाय 3 मास टेन्डार मनि परेबो 3 बोसोर काम सुरु खालाय मैया आबनि बागैनो कसावै दं अमते हे गोबां मा पद्मबिल ब्लक नि आन्दार सामुं थांनाय रंनो आनर साब कामं सामुं काहाम खाय तां आबरनो नायसमै लाङै दं ओ सिगांगो आमपुरानि कायसा स्कुल टीचार लेबोरेटरी नि आबो बिनि केन्द्रआव ट्रान्सफार खायतलाङै थांगा नानुंया खरकसा टीचार न तिरि फायका आमपुराव अमति गथना गोबां मा दं आं सायमान अबरनो साया किन्तु अमरक साया डेभलपमेंट काहाम दफानि काहाम साकाकाय जत जागानो न जों खायनानै नांगौ
যত জায়গায় ডেভেলপমেন্ট উঠুন অমন এই খরকচা হাফ মন্ত্রী সাউকা তামো রিজিগনেশন বুবাগাरान थाने नंगिया स्पीकर नि थाने रिना नांगो नों सानो नंगिया आंगा स्पीकर थाने सैत्रां आं स्पीकर नि थान आं जे सिति सैत्रांमोन नों नुखा ना नायखेन नों आं साम थाने सिति सैखा नों जखन आईपीएफ तिनि याकरि फाइप्रो आईपीएफ तिनि याकरि नों रिजिगनेशन रिप्रो नोंनि बस एनसी देबरमोन सा साइखा नों तो साइया नों तो विश्वासघात नोंनि पार्टीनि बस नों साका नों साइया तारपरे नों बीजेपी जॉइन खायनान लायखा नोंनि कंडीशन तमने मंत्री नि बागै नों बीजेपी रगनानो मंत्री लिया तारपरे से नों बुबागारा भाई मालाय फैका बुबागारा भाई मालाय फैयै नों कंडीशन दियो आरो फायो मंत्री मारि नाय हने बुबागारा न तिनि मंत्री का आहायपा नोंनि कपाल हामया नों हाफ मंत्री सि नोंनि कोनो बुइनि अधीन कासा मिनिस्टर नि अंडर से नों ताबो सामुं थांना नांगौ नों असेंबली रगो थांगरे गया कैबिनेट रगो नों मा थांया गुरि तंजाव ननो नुखा खायरगो अमरक नि तेबो सालान थांकाकाय आं गोबां मा सायमान आं सायकला सुतरां अमतिरक ना नुंगिया कग्रंनो जों सालाया तंमानसो मंखा बुको कगनो जों जत साया तंमानो आसेमनो काहाम तिनि अ इलीगल माइग्रेंट नि नतयै अ मूवमेंट नतयै गोबां मा बरक गोबां मा मंत्री गोबां मा एमएलए गोबां मा ईएम गोबां मा एमडीसी अनेक कक्साव नों थानि नोटिफिकेशन दंखा नोटिफिकेशन तम सैजाक दं नों परिदान नायखा डीएम नि रुल्स तम एसपी नि रुल्स तम चीफ सेक्रेटरी नि रुल्स तम डीएम डीजी नि रुल्स तम आसाम राइफल नि रुल्स तम बीएसएफ नि रुल्स तम नों परिदान नायखा नरक सावो ब साइसुं माया साइसुं आं खायना ने आं लगे बरक नुया न যারা জনগণ বাই নির্বাচিত উইয়া বা সংজাগিয়া বরখে বড়গিয়া দিবা বরখে বড়গিয়া খরকসা ইএম সাও চিন লগে 12 जना एमएलए तंग नों साइजों ताम खायमानाने लोकुनो सलामो लोकुनो ताइसा बनबत उस्तारि खलाय तिखलाय रहरो बसकां 26 निर्वाचन फाइदं नेनि कपाल तामुंना आबसि वानसुगरा दे बुइनि बागै वानसुगै लाभ करे आनि बागै नों चिन्ता खायनानै कोनो प्रयोजन करे निनि निजे साकबाय थांनो सिमसे नों वानसुग दि तामुंनो निनि कपाल सुतरां अमतिरक कग्रक साया तंखाय न चाव बयस थांखा निनि अ बयस नों अनेक किसु दंगो दं निनि अनेक किसु सानान थांखा आं सायमानो आं आबरक सागला आबो जता सब समय यूट्यूब रगो फाइतं आबरक बुइनुगै मोनियो आबरक न जों लासियो निन बदला कारण जोंनो न बरम बुइतं आबोनि बागै जों खूब लासियो निन आमति तंमुं रंनो नुगै बुइबाय अ बरा बयस नों आमति हिनजागै तंगो निनि बिहिक तंगो निनि बुसा तंगो नों लासिया फानो निनि बुसा नि बिहिक संग्रो लासि जाग बायो सुतरां अबरकनो सानानि थिगिया काई ते काइसा ककंखा अर कक दंखो तेबो जों ताबो जे सभा खालायतंमोनि मनो तांगै चिनि बिसिंगो जों फेलायतं म जेहेतु तिप्रामथा दाबि खालाय तुपमानिया म बीजेपी दाबि खाय तुमानिया म कांग्रेस सीपीएम बा आईपीएफ दाबि खाय तुमाया म केंद्रीय सरकार नोटिफिकेशन खाई साइरिखा जे टाइम फ्रेम खाई साइरिखा 30 दिन बिसिंगो म मा खायनाय हने फार्स्ट 30 दिन नंनाय जुदि रेखलायजि माया कते 30 दिन बारि थाने अमतिखे म जत दिन पर्यन्त तंनाय अंग खाने तिनि सावो नंदा म पुइला खाइबा नंदा साइमानबा नि ककबैदा केंद्र सरकार चलि आनि ककबै चलिया तिनि 2017 बो अमति नोटिफिकेशन फाइका खलबुइ तंजाव केब साइमिया 2021 ता काइसा नोटिफिकेशन उखा नर साइदामा आबो नर साइमिया आबो नंग थानि कपि करे आं कपि कलेक्शन खाइनाका मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स फॉरेनर्स डिविजन 1 नि होइते आनो चिति रहजाका अ कपि रो सुतरां लासिनानि करे नकटांगान लासि तंबा अ नोटिफिकेशन कपि आनो सानाबा आं कपि रि रहरानि जेरस खायो अ परिगरे दि नोटिफिकेशन तम सिका हा काइसा एमडीसी साका तम हे 20 तारिख जून 2025 भारतनि स्वराष्ट्र मंत्री साखलाय दिखा अरनि इलीगल माइग्रेंट न नायतो तिखलायनानि मन तिखलाय रहनानि
20 जुन फायाको माननीय एमडीसी 20 जुन फायाको 20 जुन अनेक सालको आरो माननीय स्वराष्ट्र मन्त्री घोषणा रिया मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स से नोटिफिकेशन तिख्लायो सुतरा नों ताइकिसा उपयुक्त नागारादि गाहामखाय बयबाय परामर्श नागारादि नों गय लाभ करे नों आनो सामानि तंगो पशु बन्थफ्रो नों कासुइमा कटक सरै थैनानै हेनै आं आफ्रो पशु बन्थनि आन्दोलन किन्तु आं नखया आं कया शुधु बुबागारा न इनको मेसेज रहमान बागै आं दुइबार नायमानि परेव आं मिनिस्टार बे कक साहेब बुति पोजिशन आ कक साव एवं काइसा चैनल आनो फोनिंग इंटरव्यू नाका आ फोनिंग इंटरव्यू आं रिखा आबन परे ताइ खरकसा साका जेखाने बो लुपा लुपा नि कथमा बो नरक जतन साइमानो साबो हिनकाना हनै जुब नेता बा आन्दोलन खाइका रोमान स्क्रिप्ट नि तैयै TISF रंनो तै खाइका तिनी लामा कसारमा जरा खिकलायै ताबो हुइजागै दं आबो कक फरसालिया तिनी तरितकान्ति चाकमा DM कुमुति डिस्ट्रिक्ट नि बुबागारानो लासिमुं रिमानि बुबागारानो जस्टिस हेनै अनेक जायगा तालारि लेखा तारपरे उंलिया चिनी खरकसा बरम गोनां मिनिस्टार सहकाय मिटिं लायखा आ मिटिं आं थांगिया कारण तामुंनायाबो आं साइमानो एरपर 7 दिन नि प्रेस मीट खाइयै अल्टरनेटिव बेका 7 दिन नि बिसिंगो जुदि बनो नय देखाय एमनकि बनो शुधु नर्मा ट्रान्सफर खाइमा बिसिमुंगिया बनो सस्पेंशन सिमा खलाइसेनाय आमते कासे हुमकिरवो प्रेस मीट दि दिखा तिनिखाय तिन 7 दिन लाइथांगा तिनी प्राय 12-14 दिन नंगै दं ताम खाइया खाइमालेबले ताबो खाय इलीगल माइग्रेंट से बार्निंग इशू इलीगल माइग्रेंट तैबा आंदोलन खाइ दंब्ले अमो जुदि रंजित देव बर्मा दिल्ली चिठी रहरै एवं अ नोटिफिकेशन नि सम्पर्के कक्टमारक माने चिठी रक माने जुदि अ आंदोलन शुरू खायाखाय भगाफा थांगै अ आंदोलन शुरू खायाखाय आबन सिगां केबदा शुरू खाया रंजित देव बर्मा चिरक खकानाब्ले कोन MLA MDC रक लाबसो पइन्ट खरांथि जायने कोन मिनिस्टार खरांथि जायने मिनिस्टार नरक तिब्रा मथानि सिमिया मिनिस्टार बीजेपी नि बतंगो IPF तिनि बतंगो अब जतन नि हेनो श्रुति प्रामथानि मिनिस्टार न हिया खानांग ने कक्रै हेम रंनै हिनका सिरिं टंग ताम खाइका थानाय नरक जा 5 बोसोर काता तिं टंग ताम खाइका खरकसा MDC साव निनि कक बाइसे जुदि इनको इलीगल माइग्रेंट नि नोटिफिकेशन नखरै मानो हंकाय निनि कक से खानाय मानो हंकाय TTADC नि डाइरेक्ट फान्ड ताइपरे से इनको एजुकेशन डिपार्टमेंट एडिसी नि चाबजे yang tomana nang kaisa soi rekha nang pai bole are buka nono jonogon retam ni baga MDC songkhaba nini pet tong bole nono pet ni osok ustomane malik kharika abu ba nang lasina se klai bole ang for khaliya ang bumuk perliya ini khirok sirma se klai bole abu ni joba nono 2026 o golagati ni boror rina nasing laja muitu narik di kok chakwa sawoi borona moniri manana কিন্তু লোক আবো বাই সন্তুষ্ট গিয়া আবনি জবাব নং মানান ঠিক সময় তাই খরকসা সাকা MLA তাম সাকা आं नाकि मेचुर्ड दुनिया खोपो मेचुर्ड दुंनाय ना आं नुखा पार्टीनि डिसिप्लिन अनेक कक साका 1967 सननि सिमि नाकि एक बांग्लादेशनि बरनो रिख्लायनानै आन्दोलन खायफायखापो 1967 सन अ MLA आदा सायखन आं सामिया एमनकि बुफासंदा कायजाखाना आबो बखे सन्देह दं सुतरां औ 1967 सन तिउजे सासैफोर सिमि ओ जे इलीगल माइग्रेंट रिख्लायना बिदेशी बितरन चाइ हिनै जे स्लोगान माने आप्रो नङा आसैखानि बाउसंका कायजाखा आं सायमिया नङाबो सिगां खबर नायनायगादि 1967 नि लाइबुमा इतिहास न नों सावै आनो गियान न नंया आं सायमान अबन तयै गाय सुतरां आं सानानै नायो तिब्रा हास्तिनि जत बडरन जों जुदि थानसा नाय तंखां गाय अ थानसाओ जोंचिनि पार्टीनि तिब्रा मथानि पार्टीनि फ्लेग बाय जों लुकुनो थानसा खायमिया जेतु म नेशनल इशू जों नेशनल फ्लेग दैन लुकुनो थानसा मा खायनाय दिनै आं बिरचन्द्र मनुओ थांगै रेली खायो काउन्सिल अफ तिब्रासा खदा जत दफानि बरक जत उनकोनि बरक जत नार फाइबेका राजनैतिक दलनि बरक फाइका मिसेल वाति शेख जों हिमका
chira khoglaikia illegal migrant nongna dakri datika naitu gui ma tikhlainai boron bong hab ma phirognai detention camp ma tangnai special task force ma tangnai hnai tai aboni bagen ang sanai je agami dino jahate emon kono kokta salai di emon kono kok har dungnai jatsen kokta salai di personal attack ta khailai di tamni hingka kai personal attack hingka kai abo onek kisu ngui thanglayo onek chini bokhawo hat nonglai sing onek kisu nglaiman sujang aborok ungkona nangya jeng tabu tiprasa rok bai chin bokhago nasiklai tongo chin dofani bororok jeng tamo khaino khaya chin buskango bubagara tongo bubagara ni teidulma bai jeng tabu bo thansang laima tongo agi onek regional party ingkha kaglai thanglai ka gobang ma kaglai man lai buma tongo কিন্তু বুবাগার ন তিনি সুক পর্যন্ত তৈ দুলি তংক বুবাগার যদি অপাটি ও করেঙ্কাই অপাটি বকলো ন তুকরা কাইনি কাইথাম উমুই থাঙ্গাম সুতরাং जों নিজেরান বিসিঙ্গ ওয়ানসুংনানি জরা ফাইকা ওয়ানসুকদি যতন না আং সাও সাবো সেকাং খাইকা সাবো উলো খাইকা আবন কগিয়া হয়তো আং সেকাং খাইকা না আন্দোলন নর কিসা উপলব নকরকা তবে ম কাইসা আং তিনি প্রাউড কেন মা সানাই রঞ্জিত দেববর্মা চির খংমান উলো ন তিনি যত জায়গা না কাফরাই মান অখলাই বেখা আমতি খাইয়ে খরকসানো টার্গেট খাইয়ে কুলুই তিপ্রাসানি যদি হামকারেন তংখাই রঞ্জিত দেববর্মা ন কুলনান নাই রঞ্জিত দেববর্মা রাজনৈতিক হইতে ন নকরি থানাই রাজনৈতিক খাইগলা নরক খাইদি কিন্তু নরক মাইয়া নিজেনি স্বার্থনি বাগে সিমিন নরক যদি কক সাই তংখাই রঞ্জিত দেববর্মা আর ন তংনাই রাজনীতি বর ন তংনাই রাজনীতি আং ফাইনানি মুসুং মাইয়া কিন্তু বাইক দঙ্গই বুবাগারা ন তুবি ফাইকা বুফুরন সিমিসেং ক খাইকা এনআরসি কেস ফুরন সিমি जिनि बरम गोनां बिके रां खलानो सावो रंजी जों दिल्लीयाव थांलायना नांगाने नै बुबागारा नंगौ आं थांगौ आ समय खूब कठिन परिस्थिति रां पैसा रंनि हाइपानो जिनि जाराय रक आनो जारा हामजांनाय रक बर 500 200 300 का थुमै आनो दिल्लीयाव रखका आमति दिन अनेक थांका पारंगै फाइका तफानो दिनसे पॉइंट लरियाखौ आनि लाइबो अनेक किसु आं गथिबै फाइका अनेक किसु लराय खाइ फाइका ano aborong experience ro sanani nangya laibuma onek kisu tong sutrang ang jotono no sanai paithak painani sika जों jotono thanchakai buskangma ko chin sabao lukorong tuima ko nai omono pathoko ang bai ja oinana MLA minister rongni borok party ni flag no tuyei borok o sabano nukona khai पार्टी नि कक सावै जों आगे पार्टी नि फ्लेग दै गोबां मा सबांखा अ विदेशी वितरण आंदोलन युव समिति नामलंखा 1950 सन থেকে বিদেশি বিতরণ করতে হবে ইনালাইন পারমিনি দাবি তিসাকা হ্যাঁ স্বশাসিত রাজ্যনি দাবি তিসাকা কিন্তু পার্টি নকয়া তেলেঙ্গানা যখন রাজ্যনি দাবি খাইপ্রো বিজেপি নি এমপি মিনিস্টার কংগ্রেস নি মিনিস্টার কে বতলে যতন রিজাইন নেবিকা তেলেঙ্গানা রাজ্যনি आंचलिक दलक जतन रिजाइन दिबाय थानसाका नखलायखा सुतरां ओ इलीगल माइग्रेंट न नायतुक तिखलाय तिनिबो जों जतन ओ राजनैतिक न पगुय ओ फ्लेग तिलायमान पगुय जों बाहाय गाय कायसा प्लेटफर्म फाइमान अबसे जों मा साइतकनानै ओ आबन बागै न रंजित देबन साइतगुय दङ गोबांमा जोंनि सिभिल ससाइटि बायबो कक सावै दङ आं गाय सुतरां बसखांनि सालो ओ आन्दोलन थागिया o आंदोलन चलि न थांनाय लुकुरक न हामजांमा मामा बाय सिनि बखाते बस फानमांखा जों तेबो स्रांखा बसखांनि सालो जों तेबो ग्राहक आंदोलननि बागै जों तियारं दङ तिनि काउन्सिल अफ त्रिपुरा सा हदा जे आंदोलन खायखा वाति मानजागै अम कायसा तिनि बिचन्द्रमन लाइबु मांगै दंगाने आसे बररक तिनि फाइलायै वाति मानजागतै इलीगल माइग्रेंट रंग बांग्लादेशी रंग रेख्लायनानै जे स्लोगाननि माने म तैसाकाय नरक निजेनो नुकान बिबनो चिनि मीडिया तै ताई आं बिसि कगलग लिया नरक जतन काहाम तंगदि आं तैसा पाइथागो अमनो कयनाय जाहाते केबो पैसा ता नट अटैकटा खाइलेदि पर्सनल अटैक खाइलेखाय अनेक हार्ट दङ अबसों बोखावबाय मानि नाय मैया जों खरसा न खमा खालाय मालाया वमति इं थांगो दिनै आं साना मुजुंया अनेक कगनो मा साका आनि फेमिलि ताम दुस खायका आनि बसा खरकसा तंगो बोरै बताम दुस खायकाने बिन कगनो तुदना नाखाना आनि बाबु बुरा
85 বছর বিনি কংনা তাং তুমনা নাংখানা ani takok bokok tamu oprat khai tini media o sajakana tam khaikani nokungni bororo abon bagan sanai thinango jahate omti salayate orono muthangna nungthon omti salaimani ang nayo omti kok sing ruju salaimani personal attack khalaimani mathakton omosukti nongsitu